खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ बर'नि गोबांथार इउटिउब निउज चेनेलफोरनि थाखाय बर' हारिनि अलखदनि लामायाव। बिसायख'थि आय'गआ बिटिसिनि मडेल कड अफ कन्डाक्टखौ एसे गुरुं खालामबाय। आमेरिकाया मुलुगनां देहा फसंथान हुजों सोमोन्दो नागारबाय। हिमन्त बिश्व शर्माया तेजपुरनि डिफेन्स रिसार्च लेबआव खौरां लाहैदों। बाक्सायाव बांसुबुं एरख'जा मिरु फसंनो थामथिम। उदालगुरिनि खौराबारियाव कर'ना भाइरासआ गोसारबाय। एनटिपिसिनिफ्राय क'क्राझार प्रेस क्लाबखौ सेनिटाइज खालामदों। दानिया आबुं रादाब। बर'नि गोबांथार जानला मानला इउटिउब निउज चेनेलफोरनि थाखाय बर' हारिनि अलखदनि लामायाव। मुंख'नो गोनांदि आथिखालाव जेबो फसंथानारि बानजायनाय गैयालासिनो जाय फाराफारि इउटिउब चेनेल खुलिनायफोरा जाफुदों आरो खौराङा थार एबा नंखाय खौरां फोसावनायनि गेजेरजों बर' सुबुंफोरनि गेजेराव गुलाय गुजाय थासारि लाबोनो नाजानाय नुनो मोननाय जादों। बेफोरबायदि इउटिउब चेनेलफोरा खौराङारि बिजोंजों जेबो सोमोन्दो गैया एबा गियान गैयैनि बिदिन्थि होननानै गोबांसाया बानबुंथिदों। बे चेनेलनि मुङा जाबाय निउज 24 हेडलाइन। बर' थुनलाइ आफादनि ल'ग'आ बे चेनेलनि ल'ग'। नोजोर थावनादि बे निउज चेनेलनि हेंथायै बर' हारिनि गाहाय थुनलाइगिरि गौथुम बर' थुनलाइ आफादा गोख्रोङै सोंखारिनाय होदों। बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रसान्त बर'आ अजद लाबोनाय बादियै बे निउज 24 हेडलाइन निउज चेनेला बर' थुनलाइ आफादनि ल'ग'खौ बाहायनाया दायगोनां हाबा मावनाय जादों। बे चेनेलखौ बर' थुनलाइ आफादनि ल'ग'खौ बोखारनानै लानो थाखाय हुमखि होदों आरो बोखारनानै लायाबोला आयेननि दहाय लानानै साजा होनायनि राहा लानाय जागोन। मिथिनाय बायदिब्ला बे इउटिउब निउज चेनेलखौ सासे सुबुङा गाव हारसिङैनो सामलायो। गावनो बिगुमा सुजुगिरि निउज एडिटर एंकर आरो सामलायगिरि। बे निउज चेनेलाव गावनि अनगायै गुबुन मावफारिया गैया। बे निउज चेनेला गुबुन चेनेलफोरनि खौरांफोरखौबो कपि खालामनानै फोसावनायफोरा जाबाय दं होननानै अजद मोननाय जादों। बिटिसि ओनसोलाव सोलिगासिनो थानाय मडेल कड अफ कन्डाक्टखौ एसे गुरुं खालामबाय आसाम रायजोआरि बिसायख'थि आय'गआ। रायजोआव गिख्रंथाव कर'ना भाइरासनि अलखदनि थासारिखौ नायनानै बिसायख'थि आय'गआ पिएनआरडि बिफानखौ मडेल कड अफ कन्डाक्टनिफ्राय उदां खालामबाय आरो रायजोफोरनि थाखाय खामानि मावनायनि खाबुखौ होबाय। मख'नो गोनांदि थांनाय एप्रिल दानावनो खुंजानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ कर'ना भाइरासनि थाखाय थिखानाय गैयै समसिम दोनथ'नायजों लोगोसे बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्टखौबो बोखारालासे दोननायनि जुनै बिटिसि खुंथाया अलखदनि समावबो रायजोफोरनि थाखाय खामानि मावनो हानाय जायाखैमोन। नाथाय बिटिसिनि गोदान खुंगिरि राजेश प्रसादआ पिएनआरडि बिफानखौ मडेल कड अफ कन्डाक्टनिफ्राय उदां खालामनो थाखाय बिसायख'थि आय'गनो लाइजाम लिरहरो आरो बिसायख'थि आय'गआ गनायथिलाय हरफिननानै पिएनआरडि बिफानखौ बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्टनिफ्राय उदां खालामनाय जायो। कर'ना भाइरासजों बयनिख्रुइबो बांसिन गाग्लोबजानानै भुगिनांनाय आमेरिकाया मुलुगनां देहा फसंथान थामहिनबा WHO जों सोमोन्दो नागारबाय। हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ बे गरन्थ'खौ लानानै फोसावबाय। ट्राम्पआ अजद होनानै बुंदों दि हुआ चीननि आखाइनि फुथुला जानानै दङ। कर'ना भाइरासआ मुलुगनाङै गोसारनायखौ होबथानायाव हुआ फेलें जादों आरो हुआ चीनजों सामलायजानानै दङ। मख'थाव दि हुआ सिगाङाव हुनि सायाव गोबां बिबुंथि होखांबाय। मुलुगनाङै मानसि थैग्लुंनायनि जाहोना चीन आरो हुआनो होननानै ट्राम्पआ बुंदों। हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ बुंबावदों दि चीनआ हुनो बोसोरारि $4 कौटि होनायावनो चीनजों कन्ट्रल खालामजादों। नाथाय आमेरिकाया बोसोरारि $45 कौटि होसेयावबो आमेरिकानि अलखदनि समाव नांगौ समाव रैखाथिनि राहा लायाखै। ट्राम्पआ फोसावनानै होखाबावदों दि हुनो हरनो बन्द खालामनाय रांखौ दा आमेरिकाया मुलुगनि गुबुन मोनसे देहा फसंथाननो होगोन। आसामनि सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया शुक्रबार खालि तेजपुराव थानाय DRDOनि डिफेन्स रिसार्च लेबआव दावबायहैयो आरो खौरां लाहैयो। हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे दंफायोमोन बिनि लेङाइ मन्थ्रि पीयूष हाजरिका, तेजपुरनि MP पल्लव लोचन दास आरो गोबांसा MLA फोरा। सावस्रि मन्थ्रिया टुइट खालामनानै फोरमायथिनाय बायदिब्ला तेजपुरनि डिफेन्स रिसार्च लेबआव COVID-19नि आनजाद नायनायनि राहा खालामगासिनो थानाय जादों। बबेखानि बे आनजाद नायनाया आसामखौ COVID-19नि हेंथायै जुजिनायाव जाफुंसार खालामगोन होननानैबो हिमन्त बिश्व शर्माया टुइटआव बुंदों। तेजपुराव दावबायहैनानै हिमन्त बिश्व शर्माया सनितपुर जिल्ला खुंथाय, तेजपुर मेडिकेल कलेज देहा फाहामसालिनि सुपारिनटेन्डेन्ट आरो डाक्टारफोरजों लोगोसे COVID-19नि हेंथायै जुजिनायनि बागै सावरायलायो होननानैबो मिथिनो मोननाय जादों।
बाक्सानि जिल्ला बेंगिरिया गांसे फोसावलाइनि गेजेरजों बाक्सानि गोबांथार सोलोंथाइ फसंथानफोरखौ बांसुबुं एरख'जा मिरु एबा मास क्वारेन्टाइन सेन्टार फसंनो लादों। 29 मे अक्ट' शुक्रबारखालि फोसावनाय बादियै बाक्सानि मुसलपुर महकुमा बेन्दोङाव थानाय मोन 17 स्कुल कलेजफोरखौ बांसुबुं एरख'जा मिरु खालामनाय जागोन। मुंख'नो गोनांदि बाक्सा जिल्लायाव बांसुबुं एरख'जा मिरु फसंनो थाखाय गोबाव समनिफ्रायनो जिल्ला बेंगिरिया नाजाबाय थानाय जादोंमोन। नाथाय जायगानि रायजोफोरनि अजद आरो सुखुनाय गैयिनि थाखाय होबथानायनि जाहोनाव गरन्थ लानो हानाय जाथ'वाखैमोन। उनथाराव जिल्ला बेंगिरिया जायगानि गोरों गोरा आरो सानसुमै लोगोसे गोबां गौथुमफोरनि दैदेनगिरिफोरजों सावरायनाय जायो। बेनि उनाव बाक्सायाव थानाय मोन 17 सोलोंथाइ फसंथानफोरखौ बांसुबुं एरख'जा मिरु फसंनो गरन्थ लानो हानाय जायो। बे बिथिङाव बाक्सानि सासे मैखोम खौरांगिरि खोरोमसार बसुमतारिया जिल्ला बेंगिरिनि जानानै खामानि मावनाय जादोंमोन होननानै सुलुङाव बुंनाय जादों। खौरांगिरि बसुमतारिया जिल्लायाव थानाय दैदेनगिरि आरो गोरों गोरा लोगोसे सानसुमैमोनखौ बुजाय आजाय खालामनानै बांसुबुं एरख'जा मिरु फसंथान बिथांखिखौ गनायहोनो हानाय जायो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि क्वारेन्टाइन सेन्टाराव चेन्नाइनिफ्राय फैना थाफैनाय सा 9 नि सोलेराव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों। दिनै बिथांमोनखौ उदालगुरि सिभिल हस्पिटालाव थिसननाय जायो। आथिखालाव बे उदालगुरिनि सिभिल हस्पिटालाव सा 11 खौ देहा फाहामथाय होनाय खामानिया सोलिगासिनो दं होननानै सावस्रि बिफाननिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दिनै एनटिपिसिनि बिथिंनिफ्राय क'क्राझार प्रेस क्लाबखौ सेनिटाइज खालामहैदों। एनटिपिसिनि एसिस्टेन्ट मेनेजार अनिल सावलानि दैदेननायाव क'क्राझार प्रेस क्लाबखौ सेनिटाइज खालामदों। कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारि आरो अलखदखौ नेवसिनानैब्लाबो थार खौरां बुथुमनायाव गावखौनो बावसोमनाय क'क्राझार प्रेस क्लाबनि सोद्रोमाफोर आरो खौरांगिरिमोननो एनटिपिसिनि बिथिंनिफ्राय गांफा मास्क आरो फेस सिल्डखौबो राननानै होदों होननानै क'क्राझारनि निउज बिउर' मिनुन्जाया फोरमायथि हरदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।